थ' बिराद गाज्रि जाबाय नङासै होनबा ने साननैसो सिगांसो बुंदोंमोन पार्टि फानग्रा जाबायदिखौ जों नुनो मोनबाय दायो प्रेगनेन्ट आरोना लोगोफोर बेयाव माखासे साननांगौ बाथ्रा थायो आरो बोरै नानिखा ब्रेव बेरनाय खनजिथा मोनजों जों एलबाम गैया बुजिबाय So hello लोगोफोर गुड इभिनिं नोंथांमोनाथ' दिनैनि भिडिअखौ टाइटेल थाम्बनेल आरो इन्ट्र नायनानै एसेब्लाबो मिन्थिखाबाय जानांगौ आरो नैबे माने बेकग्राउन्डआव माने क्टरनि माने आवाज खोनाबाय दं आरोना बेफोर फार्स्टआवनो नोंथांमोनाथ' माने इन्ट्र थाम्बनेल टाइटेल नायनानैथ' मिन्थिखाबाय जानांगौ दिनैनि आपडेटआ सोरनि सायाव जागोन मैयाबोथ' मोनसे भिडिअ आपल'ड खालामखांबाय आरोना ओमफ्राय दिनै आरो मोनसेबाव आपडेट भिडिअ लानानै फैदों आरोना नैबे भिडिअखौ फारसेनिफ्राय नाय आरो सोरबाफोर जुदि चेनेलाव गोदानै फैदोंबा अननानै लाइक कमेन्ट शेयार आरो साबस्क्राइब खालामनानै होलांदो आरोना नोंथांमोनाथ' नुखादों माने दाखालिबावै मैदोमा मा होनदोंमोन माने खनजिथाखौ माने नानेखा गोनां होननानै ओरै थोरै होननानै बासिदोंमोन ना थानो समाया माया होननानै दा नैबे भिडिअखौ नायनानै कमेन्ट खालामो आरोना खनजिथाखौ मा बुंदोंमोन मैदोमा आरो दा मा खालामदों नैबे भिडिअखौ फारसेनिफ्राय नाय आरो खनजिथायाथ' माने प्रेगनेन्ट जाबाय होननानै माने टेस्ट खालायदोंना बेखौथ' मानि थाखाय टेस्ट खालायदों बारा हमनानै मोनाखै आरोना माने एसे मिन्थिखाबाय आरोना नोंथांमोनाबो एसे आन्दाज मोन्दों जानो हागौ आरोना ओमफ्राय बिदिब्ला नैबे आपडेट भिडिअखौ नायनानै लाग्रो आरोना फार्स्टआवनो मैदोमा मा होनदोंमोन फार्स्टआवनो खनजिथाखौ नैबे भिडिअखौ नायनानै लाग्रो बिदिया खनजिथा मोनजों बोरै नानिखा ब्रेव बेरनाय खनजिथा मोनजों जों एलबाम गैया बुजिबाय लरग' नों आंखौ सिनायदों नामा रावखौबो दा गोसो थोखासै दाथ' नुखाबाय लोगोफोर मैदोमा मा खालामखो मा होनदोंमोन मानो होनोब्लाथ' माने भिडिअ गाया होनना बुंदोंमोन आरोना खनजिथाजों दाथ' नुखाबाय खनजिथाजोंनो थांनानै रिल्स बानायबाय खनजिथाजोंनो बेरायबाय बेखौथ' नुखाबाय बिदिब्ला नैबे मोनसे आपडेट भिडिअखौ आरो नायनानै ला खनजिथा आरो मैदोमनि सायाव मा बुंदों जोंहा आदाया बिराद मोजां मोनसे बिबुंथि होदों आरोना नैबे भिडिअखौ फारसेनिफ्राय नाय सोरबाफोर जुदि चेनेलाव फैदोंबा गोदानै साबस्क्राइब खालामनानै होलां बिदिब्ला नायग्रोना ला आदसा रायजोफोर खोथायाथ' बिराद गाज्रि जाबाय नङासै होनबा ने साननैसो सिगांसो बुंदोंमोन पार्टि फानग्रा गुवाहाटीयाव पार्टि फानग्रामोन फानहैयोमोन होननानै आरो लोगोसेनो बुंदोंमोन जे जाय मानसिया नानेखा ब्रेव ब्रेव असाइस बेफोरबायदि मानसिजों आङो मा खालामा रिल्स भिडिअ बानाया होननानै बुंदोंमोन दिनै बेफोरबायदि बुंनायनि उनावहाय दिनैहाय जाबायदिखौ जों नुनो मोनबाय बेयाव माखासे साननांगौ बाथ्रा थायो आरो फैदों आरो मानो होनना बुङोब्ला जेब्ला मैदोमनि भिडिअ नायो बिथाङा सानो जानो हागौ प्राउड फिल खालामो जानो हागौ जे आंखौ सोर मा खालामनो हागौ आं बायदि ससियेल मिडियायाव बुंनो हाग्रा रावबो गैया बायदि रोखोमनि बाथ्राखौ हयथ' निस्सय सानोबो जानो हागौ आरो बिथाङा ओरैबायदि बाथ्राफोर बुङो जाय बाथ्राफोरखौ जोंनि गथ' गथायजों जोङो नायजाबजाया जोंनि गथ' गथायजों जोङो नायनानै खोनासंनो हाया बेबायदि बाथ्राफोरखौ जोंहा बिथां मिस्टार मैदोम बसुमतारिया बुङो आरो बिथाङा गावखौ ओरैबायदि माने देखायो जे आं सासे बिराद साफा मोजां आंनियानो गासैबो बायदि देखायनानै ओरैबायदि हब्रा हब्राहै बिथाङा बुङो आं बुङा गासैबो बाथ्रायानो गाज्रि होननानै मैदोमनियाबो थिगानो माखासेया नाथाय डाइरेक्टलिहै खनजिथाखौ नोङो मा सिन्था खालामनानै लोगो हमहैखो दिनै पाब्लिकआ नोंसोरखौ सोंखारिदों नोंसोरलाय माथो सानदों दिनै मा सानदों पाब्लिकनि सोंखारिनाया जेबो नङा जोंहा फैसा मोनबानो जाबाय होननानै सानदों ना माथो सोर बुंनो हागौ पाब्लिकआ सोंखारिनायखौ दुखु मोना होननानै 100% नोंसोरो दुखु मोनदों बे गेरान्टि आं लोरदबो जायाबो होनना बुंनोबो हागौ 100% होद आं मानो लोगो हमहैखो होननाबो सानदोंबो जानो हागौ दायो मैदोमा दाख्लैबावै सिगाङावहाय होसो जादोंमोन नङा होमबा ना
होसोजादोंमोन सोरबा हिनजावजों लाइन मारिनायनि थाखाय थाहैनायनि थाखाय दा मैदोमखौ दिनै मा होननानै सोंखारिदों नाय कनजितानि रिल्स भिडिअ थांनानै नायहैलाय आरो 100%ली जाया नानेखा गोनांजों भिडिअ बानायनो गोसो गैया बिथाङा दिनै थांनानै भिडिअ बानायहैदों जोंबो हायो मैदोम बायदि बुंनो थाखाय मैदोम बायदि जोंबो गाज्रि गाज्रि भाषाखौ जों बाहायनो हायो प्रब्लेम गैया बेबायदि गाज्रि गाज्रि भाषा बाहायनायाव जोंबो हायो पाब्लिकनि बुंनायखौ जोंबो इगनर खालामनो हायो नाथाय आब्रुथि गोनां राव नङाब्ला समाजाबो नोंखौ मान होनो नागिरा आरो लोगोसेनो नोंबो समाजनि नोजोराव गावखौ मोजां होननानै सिनायथि होनो हाया आरो लोगोसेनो दिनै ससियेल मिडियायावहाय उन्दैनिफ्राय लाजेननानै बोराय बेंथ'सिम भिडिअ नायो बिसोरो सोरबायदि मानसिया मोजां बुंदों सोरबायदि मानसिया मोजां बुङाखै बिजिरनो हानाय बिसोरनियाव बोलो दङ सानसे बेलासे जों लोगो मोनगोन आरो बै समाव जुदि जोङो लोगो मोनोब्ला जोंखौ सनमाननि जायगायाव बिसोरो जोंखौ ठाट्टा आरो निन्दासो खालामगोन बेनि थाखाय जोङो आब्रुथिखौ लाखिनो आरो गावनि सनमानखौ लाखिनो थाखाय जों बेफोरखौ बुङा नाथाय दिनै नों बिराद लासिं सिं जाबाय खिन्थु मैदोम ओरैबायदि लासिं सिं जाबाय दिनै नोङो फेमास जानो थाखायसो थांदों फेमास जानो थाखायसो थांदों कनजिताया जे दायो ओरै थगायलाय ओरै दावराव खालामलाय मैदोमजों थालाय दैदेनजों थालाय आरो गावनि हौवाजों थालाय जेरैहाय दावराव दावसि जानानै फेमास जाबाय नोंबो दा कनजिताजों थांनानै फेमास जानो मा सिन्था खालामबाय नङासै होमबा मैदोम नोंखौ डाइरेक्टनो बुंदों जोङो नोंखौ रावबो बुङाखै जानो हागौ खिन्थु आं बुंदों खिन्थु मैदोम नोंखौहाय रावफोरखौ सोलाय मोजां भाषाफोर बाहाय मानोना नोङो बुङो उन जोलैखौ मा फोरोंलांनो होननानै नोंनि बुंनायावनो प्रथमावनो नोंनि रावखौ नों सोलायग्रोनांगोन होमबासो नोङो नोंनि फैबाय थानाय उन जेनेरेसनखौहाय नोङो फोसाबनो हागोन मैदोमखौ मोजां मोनग्रा मैदोमनि फल'वार्सफोर मा बुंनो गोसो खिन्थु आं जेबो साना आंनि फारसेनिफ्राय हले आं जेबो साना मानोना आं गाज्रि भाषाबो बुंखायाखै आरो मेगन सानाबो बुङाखै आरो आं बिसोरनि आखलखौसो आं देखायदों बेवहाय आंहा जेबो साननांगौ गैया हामबायसै आरो लोगोफोर आंनि भिडिअखौ बबे डिस्ट्रिक्टनिफ्राय नायदों कमेन्ट खालामनानै खिन्थाहरनो दाबाव आरोना बिदिब्ला लोगोफोर दिनैनि आपडेटआ बेखिनियानोसै नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनसिगोन बाय बाय